सिजफायाराव थानाय इन्डिफोरखौ नों बराय 11 बोसोर नों आसामनि प्रेसिडेन्ट जानो हादों। फेरेंगादाव लानजाय गोलावा बानो दंफां दालाय नागिरबाय थादोंमोन बावखुंग्रियाव फांसेबो दंफाङाव दालाय मोनैनि निसिमायाव खारबोलायबाय। निसिमायाव हागोन। निसिमायाव जेम्स थांदों जाय आबसु बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय ओरैबायदि मोजां बांद्राय खोथाबो रायलाया। जा खोथा रायलायगोन नंगौखौ रायलायगोन ओरैबायदि सिदा फंसे फंनै रायलायगोन बास। बिथां जेम्स बसुमतारी बिथां सानैयाव बे देरहागोन। हा ओइ फेरेंगा लानजाय गोलाव नों देरहागोन। दा फेरेंगानि जेननायाथ' खाथां जायगा गैयिनि जेरैखि थाङा जेनबाय। दा बेवहाय बिना गयारिखौ अस्ट्रेलियानि अमाखौ डिस्टार्ब खालामहैबाय। बेयावबो बेबो माबा इन्डिपेन्डेन्ट उदां बिजाथि गेलेगोन होननासो खोनालायबाय। बिनानाव थाखा गैया होनना आं मिथिगौ। हा नाथाय बे जेम्स थानायाव फेरेंगा बायदि मोसौ सिखाव दंफां सिखाव नामावल' प्रफेसार जानो गैयिनि इन्डिभियाव थांनाय बे बोरमायाबो देरहागोन। हा फेरेंगा नोङो आउट अफ बिटिसिआव थानो थफ्ला थफ्लिजो मामि थफ्ला जुबाय आबौ फेरेंगानो देनांहाय बे जों बे गफुरफोरथिं हाबफैनांगोन ना मामि जोंहाथ' बिटिसिनिसोहाय जों दतमानि। दा ओमफ्राय मामि जोंहा दतमा थुलुंगाफुरिनि दै सना। दा नों थफ्ला जुखादो फेरेंगा बोरमा। दा बे थांबाय बिनि फालाया इउपिएल हिसाबैथ' रावबो देरहाखाया। दा बिनिफ्राय जोंहा गेदेमा हाग्रामा महिलारि बिथांनि अननायाव रायजो राजाफोरखौ थगाय जानाय बै मनरन्जन जाय बर' सिनेमा जगताव साबना हामना बर' सावथुन जगायनाय आबरियानि हौवा मनरन्जन जाम्बा जेबो गैजायामोन बल जोनानै जायोमोन। गेदेमा हाग्रामा बिथाङा सानस्रिदोंमोन नाथाय थगाय जाना लुथि फुथि खौथि खामायना लानाय बै माबाया मनरन्जन गुमैया गैला दिनैनि दिनाव गैला। जों मिथिखायो बे टिकेट मोना होननानै। दा बे बोरमाया टिकेटबो मोनासै मायासै इन्डिपेन्डेन्ट गेलेबाबो बोरै देरहानो। सिगां समाव बे खननै इलेक्सन गेलेबोबाय बस्ता थाखा गारबोबाय देरहायाखै। नैबे गैया नालाय नैबेखौ नांगौ। हा जों गासिबो खोथाखौ बुङा नैबेखौ नांगौ। बस्ता एमएलए इलेक्सनाव थाखा गारबाय जेनबाय। हा बे बोरमा मनरन्जना जोंनि बिदा फंबाय आंनि आदामोनखौ लांदोंमोन। आदामोना थांदों। आदामोन दामोन फैयोबा गाबोन समनियानो फै। जोंहा जाथिनि बिटिसिनि सात्र दं। बिटिसिखौ उदां खालामफिननांगौ दायथ'आ जों बयबो बिटिसि आलामनि रायजो राजाफोरनि। आं नङा जानो हागौ बिटिसिनि आं सासे बिटिसिनि बिजामादै। हा आरो गासिखौबो आं मावना लाजोबखाबाय। आं गेदेमा हाग्रामा महिलारि बिथांखौ आं मालाबाबो जेबो बुंफेराखै। आं सनमान होबोदों। नै बिटिसिआव जाय 2003 मायथाइयाव थाहैदों जाय 2005 मायथाइयाव भट होदों बिसोरनो बिटिसिनि सासे थागिबि। बेवहाय आङो 2017आव थांदोंबाबो आं गेदेमा हाग्रामा महिलारि बिथांखौ आं सनमान होदों खुलुमदों अरायसम बाख्नायदों आरो बिथां बायदि व्यक्तिखौ जोंनि बर' हारियाव हाजार जोनोम हरबाय थाथों होननानै आं इसोरनि खाथियाव आरज गाबो। नाथाय बै साबा दाङा जानो गैयिनि फिसाजो खांबाय। आंनाबो फिसाजो दै आंनाबो सानै दाख्लै हौवासा मोनदोंमोन खिन्थु आनफरचुनेटलि नैबे जारौखौ बे अनामिकाखौ अननानै दाख्लै लायासै। दाख्लैना हौवासामोन। आंनो आफा आनान गसाया हौवासाखौ हरफिनगोन आं मिजिंथिदों। दा फेरेंगाना हिनजावसा गोजा
फिनो हायैनि बेंटल कलेजाव प्रफेसार मावबाय गैया जानोबो गैया लोंनोबो गैया इन्दि बियाव बि सावरायग्राया अननानै बेखौ लांबाय बेबायदि मानसिया हाग्रामा सारखौ सनमान होनो रोङा बेखौ जोङो बिटिसिआव दोना गगामुगाव थाबाय अबाव थायो नांगौबा हा हु बायना होगोन आंनिखौनो लाफै फेरेंगा नों दाउ गोसोम लानजाय गोलाव मिथिबाय दा बाथ्राया बेबायदि आरो ओमफ्राय आङो डक्टर सांग्रां ब्रह्म नोंथांखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरो नों इन्डिपेन्डेन्ट गेले खिन्थु सारानो बाव गेलेगोन होननायखाय आं मा बुंबावनो नङा होमबा नङाबा टिकेटखौ नोंनोनो होगौमोन आं एसे सिगां फैबानो जायो प्रमोदा थगायसुला बेबायदि प्रमोद बर'जों मानो एफा गोरों जाना मानो थायो दिनैसिम गोबां डक्टरेटफोरा बेजों दंबावो गोबां दं जोंनि गफुरनिफ्रायबो दं आं मा बुंनो खिन्थु प्रमोदनि अननाय खायला बिदै सोलै खायला बिदै गोखानिफ्राय गोखा लाजियां प्रमोद you are an idiot person idiot होननायनि नों केस होदोंमोन बोसोरबा नांदों मोनथिबाय आं बुङाखै सासे मिडल पार्सन जानानै आंखौ नों बायदि नोंनि फेरेंगा बायदि नोंनि राकेश ब्रह्म दाउखा गाला बायदि केस होदों बोसोरबा नांदों आयेनसो नालाय नाथाय जोंखौ सोर मा खालामनो हानो गेदेमा हाग्रामा महिलारि दं बिथांमोन बायदि गोबां मोजां बेक्ति दं नों बायदि थगायसुला प्रमोद बर' खैला खनियाव इन्दिबिफोरनि मुङाव फैसा खांना जाग्रा नङा नों बायदिया दुधनैयाव सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बारग' एमपि गैयाबा नों मालाबानो आलाला ना मा आं मोनथिला बेसो बासायदों नों आबसुनि प्रेसिडेन्टबो नङामोन आरो नों 11 बोसोर आबसुआव थानायनि ओंथिया बै सेरफांगुरि डिजिग्नेटेड केम्पआव थानाय बै सिएसफोराव थानाय इन्दिबिफोरखौ नों बराय 11 बोसोर नों आबसुनि प्रेसिडेन्ट जानो हादों नों बोरमा नोंनि बे खोमानि दाउथुरा इन्जिनियार नङा बोरमा लाजियो आं नोंखौ प्रमोद नों क'क्राझारनि राव बुंनो नामा लासिं खारै जाग्रानि जात गोरजिया थानोबा बै माबानाव थानांगौमोनलै बर'फोरनाव हाबा थैनाय जोनोम बेयो इसोरनि आखायाव खायसो आं नोंखौ बुङाखै प्रमोद मिथिबाय खाफालाव जि जायो बे जायो खिन्थु नों खुनु बुजियाखै प्रमोद नों बायदि मानसिया मिथिबाय नों बायदि मानसिया प्रमोद जाथिखौ नों सोखावदों बिटिसि मोनखानायखौ 40टा ट्रान्सफार साबजेक्टखौ नों 16टा हरदों नों बायदि बोरमानि थाखाय दिनै बिटिसि हालामनि माखासे बर' रायजो राजाफोरा फिन आरो नांफिननांसिगोन 5-10 बोसोर बेक जाफिनसिगोन आरो समग्र बर' हारिया उदां बड'लेण्ड नागिरनानै नोंखौ फोथायनानै जा उदां बड'लेण्डखौ सोरजिनो थांखाबायमोन नों बायदि थगायसुला फारौ जाग्रा हिनजाव लानायनि थाखाय दिनै जों आरो फिन बिगिनिं खालामफिननांसिगोन जों जागायफिननांसिगोन दिनै नोंखौ सुखुवा डिफेन्सखौबो सुखुवा सोरबा आबसुखौबो सुखुवा मिथिबाय नोंसोर सासे थगायसुला बर' बिमानि नामाव नोंसोर थगायना जादों बर'लेण्डनि नामाव बर' रायजोनि नामाव नोंसोर खुनु ओंथि गैयै लिडार थाखा फैसा जानानै नोंसोर गावनि मान सन्मान नोंसोरनि मर्यादा नोंसोरनि रोंगौथिखौ नोंसोर फानना जाबाय जोंखौसो नोंसोर जौ फाग्लाखाय फानना जायो सानो खिन्थु जों बायदि सैथो गैया सोरबा डिफेन्सबाबो सोरबा प्रमोदबाबो बिसोरलाय मा Who is Pramod?
Ospromote. Who is Stephen? Stephen. If I asking to them, they can answer to me. Yes, to me. Chala, judge जानो आरो Hana. BTC बिसायख'थिनि फिथाइनि उनाव ज' खालामनोनो नोंसोरखौ नाङालै Kunangalay. नोंसोर थगायसुला अराय सम आबसुआ इन्डिपेन्डेन्टलि निउट्रेलाव स्टेन्ड खालामनांगौ नोंसोर बायदि सोरबा पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट खालामनाय मेटार गैया जातिनि सुवा दं होननानै सोरबा इउपिएलआ खालामगोन बे नङा मानो खालामनो हाया हो पलिटिकेलाव गोबां थगायनाय दं आबसुलि प्रेसिडेन्ट जानानै बे उदां बड'लेण्डखौ सोरजिनो हायाखै जेबो मावफुंनो हायाखै थगायसुला प्रमद बर' पलिटिकेल पार्टियाव थांना बोरैहाय बे सल्भ खालामनो हानांगौ हो बेबायदि प्रमदखौ नोंसोर फोथायो नोंसोरखौ क'क्राझारनि रावआव बुंनोब्ला सोरलै नोङो दिफेन सोर प्रमद आं रोङा जानो हागौ नोंसिनि गोरोंसिन मेरला दं मिथिबाय लाजिनो सोलों नोंसोर बे गन्थंखौ गुंद्राय गारनोल' लादोंनो बुदां बलबानो बुंबावबाय बुदां बलबा नोंसोरजों गोसो बायदि थाफादों गोसो बायदि नांफादों बुदां बलबनो मा होखो दा साम'आ जालु खांख्रेबा दंबावो हो मा होदों नोंसोरो लाजि बे गन्थंआ लाजिनायनि थाखायबो मान सन्माननि थाखायबो बे गुंद्राय गारनोल' नङा बे हां लानोल' नङा बे गैयाबाबो बे खुगाजोंबो हां लाजाबावो प्रमद गन्थं दंब्ला जौ फाग्लानि फिसा सब बिफे प्रेमि हिसाबै खुनु दुखु मोननांगौ गैया दानिस्टा मनरन्जनजों थानांगौ गैया जों सिगाङावनो मोनथिखायोमोन दतमायाव होआ होननानै बेनो टिकेट होआ होननानै स' थेंक इउ थाबैनो फै सम थानायावनो थाबैनो फै आं गोरबो बिखाजों मोजां मोनो जों बिदा फंबाय जों अनलायना संसार जागोन खिन्थु सोरबा प्रमद सोरबा मनरन्जनखौबो जों दाय मोना दे खिन्थु प्रमद हिसाबै दिफेन बर' हिसाबै जों दुखु मोनो आबसुआ मोनसे जोंनि बर' हारिनि मोनसे जातिनि फरायसा आफाद बे सोरबा पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट होनायनि खुनु मेटार फैया बेयाव हो बेजों डिबेट खालामनो हागोन नामा ला सिं सिं नों प्रफेसार जानो हागौ गोरों जानो हागौ थाखा फैसाजों संसार जायालै बाबा थाखा फैसाजों संसार जाया जोनोम मोनोब्ला थैनोबो नांखागौ थांना थानाय समाव एटलिस्ट मिनि रंजा संसार जा थाखा फैसायालाय मा गुरलाब मोनगोन गुरलाब थांगोन थाखा फैसाजों संसार जानो नोंसिनि गोदै बुंबानो जायालै नंखायखौनो डिसिप्लिन खालामफ्लाबानो जाया सिंसा एखे जानांगौ एखे सायाव जेरै सिङाव ओरै थांना थानायनि माखासे अफिसियेल फर्मेलिटिसफोरखौ जोंबो मिथिगौब्रा जोंबो खामानि दामानि थाबा जोंबो जौ लोङा मिथिबाय Action go. नोंसोर बायदि आलुएस गावखौनो लोङा जाया देखायबाय थागोन मोनसे मावगोन मोनसे खोथा बुंगोन जों बेबायदिखौ जों फोथायनो हाया सापर्टबो होआ आरो दिफेन बर' बिबान एंगार आबसुआ नोंनि नोमा नोम्फानि सम्पति नङा मिथिबाय आबसुआ नोंनि नोमा नोम्फानि सम्पति नङा बुजिनांगौ थेंक इउ सर बे प्रेमि नोंथांमोन खुनु जिंगा गैया सार दं गेदेमा हारामा सार दं खुनु गिनांगौ गैया मामि फै Ang parang gue. नोंबो जों गावदों क'क्राझारावबा बिसोर गावबागाव लामाजों थांनो हागौमोन मोसानो गोसो मेथाइ खननो माबा मोनसे मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट दामनो बिसोर हागौमोन गेलेनायाव फुटबल गेलेनाय कम्फु सम्फु गावसोर मा गोसो हागौमोन जोंनि गहपुराव इसेबां सुबिदा गैया बेखायनो आं क'क्राझाराव थानो गोसो हारामा महिलारि बिथाङा आंनि थाखाय अबियासलि बे आंखौ जायगा लानानै दोनखागोन आं बेखौ फोथायनाय स' थेंक इउ सै बयनिसिमबो रायनाय रायो मानोना जोङो बुजिनो हायो जोंनाव
बिमा बिफाखौ अननाय दं जाथिखौ अननाय दं जोङो नायो आरो नायनायनि गेजेरजों जों बुङो जों गामियावबो बै आबसुफोर बायदि देखायफाग्रा मानसिफोर दंब्रा खिबो रोंथारालै रोङो होनना लाग्रा दं ओरैनो नंबां जाबां साख्रि मोननाय खस्थ' खालामनानै बिराद देन्जार दं जोंनियावबो Babli, ow, ow, babli. Thank you.